টেস্টিং করবে লাগে এরকম কই যায় এই যে কই কেন না যাব দেখেন তো হাত দিয়ে না যাব মানে এটা কোনো ভয় নাই এটা স্প্রিং এর হয় হ্যাঁ হয় তার মানে बे सिखा खुख्रिखौ नायदों आरो आं लाबायबो आं 800 थाखानो माने बुस्थुआ स्प्रिंनि जाहैदों ओमफ्राय केमेराखौ वाइड एंगेल होनानै खेबबाय आङो फिसा नुबाय गिदिर आरो लाइमुथि बाजारनि साहा जियागुरि होननायावहाय लाबाय आं 800 थाखानि जिया बाजार ना जिया बाजार औ नांखागौ नालाय सिखाफ्राबो 800 नि मोनबाय लाबाय आं बेखौहाय जि खैला मैलायावला सिद्धु सख्लाय होनो आं लाबाय आङो बिराद मोजां सिखायालाय लहाखौनो सैलाबलायना दिन्थिलाय थिखादों आङो औ लब रिचिमारिया दे এই যে রেতিনা খাবো এটা কই নাকি রেতিনা খাবো যে দেখেন না এই রেতিনা খাবো তাহলে কি দিয়া ধার করিব এটা কোনটাই হ্যাঁ ওই যে এনেকো সান এইরকম সানসুট না আছে না একদম ধরিয়া এরকম মার দেন এরকম ওই যে লোহা কাটছে না এটা হলো সাফা করিয়া দে না এটা লোহা এটা কিছু না হবো दा लाबाय आं एसे नांखागौ नालाय लाखाबायबो नै हनै फैसाबो हखाबाय हाजारसे दे 200 बेग आरो 200 बेग दिबा 800 টাকা পাইছে লোহা লাগে না অনলাইনে খবর যাব না এই যে 200 বেগ যাব দে 800 যা ভাই দে दिनै आङो लाइमुथियाव फैदोंमोन गुथि रिभाइभेल कनफारेन्स प्रग्राम दङ दाख्लैनिफ्रायनो जादों ओमफ्राय दिनैहाय रबिबार सानजौफु ओमफ्राय दायो सानजौफुनि सेसना जोबबाय आरो गबाय दा मानसिफ्रा ओंखारबोगासिनो दङ ओमफ्राय आङो सिङावहाय जेबो भिडिअ लानाय जायाखिसै सोंनाय फिननायबो लानाय जायाखिसै मानो होनना बुङोब्ला जायगाया जेरैबो बुंनानै थानाय गोजामोन लाइमुथि बाजारनिनो एटाच मोनसे गेलेग्रा फोथाराव जादों बे प्रग्रामा ओरैबायदि मानसि जादों नै बेथ' आं थानाया लाइमुथि बाजार जाहैबाय दा बेखौनो आं एसे नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय शेयार खालामनो गोसो जादों जायफ्रा लाइमुथि बाजारखौहाय नायनो गोसो नायनो हागोन दा नै ओरैबायदि मानसि जाबाय आरोना दा ओमफ्राय नै बियो बैग्रि फानगासिनो दङ आं एसे मेन पेन्डेलजोंहाय थांनानै देखायनोसै नायलांनो हागोन सान्दुङा उल्था जाबाय नैबे गेलेग्रा फोथारावनो जादों आरो प्रग्रामा ओमफ्राय दाथ' गिर्जा गबाय नालाय ओमफ्राय दा बेफोरबायदि आरो नै पेन्डेला बेनो एसे गिदिरानो पेन्डेला माने पेन्डेलाव जायगायानो थोखाखै ओमफ्राय साइडआवसो जिरायहोनांबाय आरो आं एसे पेन्डेल सिङाव थांनानै देखायनोसै ओरैहाय माखासे सेल्फि पइन्ट लोगोसे गोबांथार बेयावहाय लिरनाय दङ नै लाइमुथि बाप्टिस्ट चार्च फेल'शिप BBCA बिनिउ लाइमुथि बाजार प्लेग्राउन्ड आरोना डेट 21 तारिख 22 तारिख 23 तारिख फेब्रुवारि 2025 दा बेबायदि आरो माखासे फट'बो लालागासिनो नै बिनानावमोनना नै एसे आं सिङाव थांनानै देखायनि मेन गेटआथ' बेनो जाहैबाय नै दाथ' गबाय नालाय ओमफ्राय दा बेनो बुंजोबदोंमोन आरो जिरायनोहाय सिगाङाव जायगा मोनैलाय ओंखायनो आं एसे मोजां खेबनानै देखायनो हायाखिसै सोरबा बायदिया नायनो गोसो जादोंमोनबो जानो हागौ दा बिदि आरो माखासे इंस्पिरेसन टीमनि फंबाय बिनानावमोना बेयावनो माखासे मिउजिक एडजास्ट खालामो आरो बेबायदि आरो मिक्सारा गोगोमखा मिक्सार दङ नैयाव स्ट्रेन्जार मिक्सार हाइ बक्स ल' बक्स बेयाव इन्सट्रुमेन्टस दामग्राफोर बेस गिटार इलेक्ट्रिक गिटार अट'पेड दा बिदि आरो ओरैहाय जोंना नै फंबाया कीबर्डसो दामगासिनो दङ नै नोंसो दामदों Oh,
मोनसे स्टेशन दंबावो आरो बाजार सिङाव हाबलांनायसै आं ओमफ्राय नै नानिनो मबाइला गंनैखा थाबना रायलायनाया खादबाय जेरैबो बैग्रि बाजार आरो बैग्रि ओमफ्राय नै दालिम आपेल ओरैबो दङ नै बैग्रि ओरै फानगासिनो दं नै सुगासिनो दङ मादैया बायदों ने ओरैहाय नै ओरैबो फानदों हनै बिदि ओमफ्राय एभेलेबेल दं जेरैबो बैग्रि बाजारा नै ओरैबो बैग्रि गोजा नै माने बैग्रि आबादखौ एसे गायोब्ला लाब थाखायोबो साहा दखानाथ' फ्राय बांसिनानो बन्द' गोजा मानो होनोब्ला रबिबार नालाय दिनै दा बे हिसाबैनो आरोना नै बेफोरो गासैबो बन्द' थाजोबदों नै बेवाइया नै